27 कल्याणपुर प्रमोदनगरनि 27 नं बुथ कमिटिनि दिनै जों कय डिस्ट्रिक्ट जनजाति मोर्चा बाय कलंजाक कल्याणपुर जोंनि जनजाति मोर्चानि उद्योगे कल्याणपुर पार्टी अफिसाव जों दिनै पुरा कय डिस्ट्रिक्टनि मादार संगठननि मंडल प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्टनि दङ जत सिनि जनजाति मोर्चा संगठननि जतन तै आगामी 2023 नाहारै जों दिनै जोंनि सांगठनिक बैठक आगामी 23 जों बाहायखाय जों बीजेपी तैसा त्रिपुरा राज्योआव जों प्रतिष्ठा मोननाय मनोतियै तै बुसखांनि जुनाव डेपुटेशन तैयै जों दिनै सांगठनिक बैठक बुंनार बसायबोनो जों जनजाति मोर्चाराव जेबाबे सामन्तां दङ ग्रामे गंजे जे मोदीनि नाहारमुं प्लास जोंनि जे मुख्यमंत्री मानिक साहानि नाहारमुं तैयै त्रिपुरा जेबो उन्नयन चलिदोंमोन उन्नयननि जे मुखि दंमोन आवन मानोना जोंनि पाब्लिक जनसाधारण बेलाय खुसि आवन मानोना 2023 जों तैसा निश्चित सायमनो जों साइडनि जों 60टा सीट जों मोनदों दाबो कोनो वानसुकनि एलायन्स कोनो वानसुकिया जों निजेनि जाफुंसारबा जों निजे बासानाय जों एलायन्स दाबो कोनो वानसुकनि एलायन्स कोनो जों वानसुकनिफ्राय जों 60टा साइड जों सीट जों एकदम पक्का जों मोनदों आगामी जोंनि 2023 जोंनि बीजेपी सरकारनो जों प्रतिष्ठित खालामो